Zomato फुड डेलिभारि एबा गावसोरनि खायसे गोमोथाव थांनाय 2022 मायथाइनि खायसे रेकर्डसफोरखौ बुंफोरदों एबा रिभिल खालामदों, जायखौ बिजनेस टुडे, इकनमिक टाइम्स बायदि गेदेर मुंदांखा निउसपेपारफोरनि आर्टिकेलफोराव नुनो मोननाय जादों। बिसोरनि बुंनाय रिपर्ट बायदिब्ला राहुल मुंनि सासे मानसिया थांनाय 2022 आव गासै 1098 माखासे केक्सफोरखौ अर्डार खालामदोंमोन। नेक्स्टआनो जाहैबाय खड़गपुरनि टीना मुंनि सासे हिन्जाव मानसिया गासै 25,455 रांनि खेबसेयावनो अर्डार खालामदोंमोन जमेट' एपनिफ्राय। आरो जमेट'नि रिपर्ट बादिब्ला बोसोरनि मोनफा मिनिटावनो बिसोरो 186 बिरियानिफोर डेलिभार होदोंमोन। थिग बिदिनो पुनेयाव थानाय सासे मानसिया थांनाय 2022 मायथाइयाव गासै 28 लाखसनि जमेट'निफ्राय अर्डार खालामदोंमोन होननानै खोनानो मोन्दों। जमेट' बायदिनो स्विगी एपआबो बेंगालराव थानाय सासे मानसिनिफ्राय गासै 72,000नि खेबसेयावनो अर्डार मोननो हादोंमोन थांनाय 2022 मायथाइयाव। थारैनो जोंनि हादरनि सुबुंफोरनि गेजेराव अनलाइन अर्डार खालामनाय जेरै फ्लिपकार्टआनो जाहैबाय, एमेजनानो जाहैबाय, स्विगी, जमेट' जायखिजाया जोंनि हुदाया बांलांबाय। बेफोरबायदि जोंनि सुबुंनि गेजेराव अनलाइन अर्डार खालामनायनि हुदाया मानि थाखाय बांलांदों बेखौ उननि भिडिअआव जों मोजाङै सावरायसिगोन।